नै जादाय थांनो नागिरदों एक्सप'आव लोगोफोर दे हायनो हाय अके जि मोजां होनखायो एक्सप' जादों आरोना नै जोंना मा होनो बर बाजार ओमफ्राय इयाव थांनो नागिरदों जोङो नै मालाय गथ'आ मा होनो बिमाजों बामजाबाय जा मोजां थाबायदों आरोना अन्थाव बाथावनो हायनो दे नाहरलायबाय नै अके कुcyanw आइबो हरदो दख'नाबो बायनो ओइ थमासा नै दै लोंसिगोन होनबालाय एक्सप'आनो जाजोबाखैयानो लोगोफोर नै सिरि फिसा जाथारदों मा होनो माखासे फैजोबाखैनो मोदोमाव लाबाय 100 ब्रा 100 नो मुरसिनोआ बियो हा नुवाहाय नैबे 100 गस्लाफ्रा नै बिराद बरिया सोरसोमा बायनाय दानानै सोरसोमा सोरसोमा गाननायबाय आरो नै लानोसै अच्छा ओके होनदो दे ओके होनदो दे हाय ओमफ्राय नै दायो एक्सप' बेरायखांनानै दख'ना हाबफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिदिनो नायबाय ओमफ्राय गांसे लाबायबो आरोना लोगोफोर